आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा रिजाल्टनि बारहावा बे बारहावाया दासिमबो जोबनानै थाङाखै। दासिमबो देरहागिरि बिजाथिफोरनि मददगिरिफोरा रंजानाय बाजानाय जानाय लोंनायफोरा जोबनानै थाङाखै। नाथाय बेजोंनो एबा बे जोबना थाङैनि सिगांनो हाग्रामा महिलारि गो बेक, बिटिसि सरकार गो बेक, बिपिएफ सरकार गो बेक स्ल'गानजों गोमसारबाय फिन आरोबाव बिटिसि ओनसोलाव। नंगौ, थारैनो बे समाव नोंथांमोना मोनथिगौदि थांनाय प्रमोद बर'नि सरकारनि आमोलावबो बे एखे जायगायावनो क'क्राझार जिल्लानि जा बरझ'र ओनसोलनि बासबारि ओनसोलाव जा आदानिनो पावार प्रजेक्ट एबा पावार प्लान्टनि थाखाय जा हा हगारनायनि थाखाय दुंहाव थासारि जादोंमोन, गावनि देहायाव पेट्रल लुनानै सावना लानो नागिरनाय थासारिसिम जादोंमोन। फिन बेबायदिनो आरोबाव जानो थांगासिनो दङ बरझ'र ओनसोलाव। सरकारि गैयै समावनो जुदि मुनमुन ब्रह्मआ जाय समाव इउपिपिएलनि सरकार सोलिबाय थादोंमोन, बै समाव आदानि ग्रुपआ एबा आदानि कम्पानिया पावार प्लान्टनि थाखाय गोबां रोजा हा बिगा 3,000निबो बांसिन हायाव पावार प्लान्टनि थाखाय खामानि मावनो थांखि लादोंमोन ओनसोलनि जौगानायनि थाखाय। नाथाय बे समाव मुनमुन ब्रह्म एबा बिपिएफ सरकार गैयामोन एबा मुनमुन ब्रह्मआ एमसिएलएमोन। बै समावनो जुदि आदानि कम्पानिखौ बन्द खालामनो हादोंब्ला, बै समावनो जुदि थासारिखौ एबा कम्पानिखौ बन्द खालामनो हादोंबा, प्रमोद बर'मोनखौ बन्द खालामनो हादोंब्ला दा सरकार थासेयाव मानो हाया? बे सोंथिखौ जोंनिफ्राय खालामाखै। बे सोंथिखौ खालामदों बरझ'र ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा। बिथांमोना बिखा खामनानै बाथ्रा बुंदों जे बे ओनसोलाव जों गोबां आबाद मावनानै जोंनि गथ' गथायफोरखौ फेदेरदों, सोलोंथाइ होदों, कलेजाव फरायहोदों। दिनै फिन आरोबाव बे एखे थासारिखौनो खालामनो थांगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारा होननानै अजद दैखांदों। खमैबो 300 बिगानि खाथियाव फिन आरोबाव हाग्रा बिफाना बिफां फुलि गायनो एबा सेनानै लाफिननायनि थाखाय थांखि एबा सोलो बाहायदों होननानै बे समाव अजद दैखांदों। बरझ'र ओनसोलनि माबे ओनसोल? बरझ'रानि मावरिझरा, फारहाथि, बरझ'रा, फाकनदय, कालाबान्दारि गामिफोरनि रायजो राजाफोरा खैफोदाव। बे ओनसोलाव फिन आरोबाव आथिखालनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो बिधानसभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो रायजो राजानि सायाव हाराखास्ति खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जे बिसायख'थिनि सिगां मुनमुन ब्रह्म बिथाङा ओनसोलाव थांनानै बिथांमोना अजद दैखांनाय बायदिब्ला, रायजो राजाफ्रा अजद दैखांनाय जोंनि खौरांनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला जे बिधानसभा बिसायख'थिनि उनाव बुंदोंमोन जे रायजो राजाफोरखौ नोंथांमोना बेयावनो था, रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मदद होगोन। नाथाय दिनै बिसायख'थि जोबनानै बिसायख'थियाव देरहाहोखांनाय लोगो लोगोनो जे बरझ'र ओनसोलनि रायजो राजाफ्रा फिन आरोबाव खैफोदाव गोग्लैनांदों आरो स्ल'गान होनांगौ जादों। जाय रायजो राजाफोरा भट थुनानै बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोदों काउन्सिलाव, दा बैबायदि रायजो राजाफ्रानो फिन आरोबाव उल्था हाग्रामा महिलारि गो बेक, बिपिएफ सरकार गो बेक, बिटिसि सरकार गो बेक बेफोरबायदि अजद होदों। लोगोसे बिथांमोना दाबि दैखांदों जाहाथे बेफोरबायदि जानाङाथों, जोंनिफ्रायबो खावलायो दे गुबुनफोरा फरेस्ट मावख'खौ सावनो हादोंब्ला जों मानो सावनो हाया? नाथाय बेफोरबायदि आयेनखौ आखायाव लानाया गोरोन्थि बाथ्रा। नाथाय बिथांमोना बेबायदि हुमखि होदों, जोंबो सावनो थांगोन फरेस्ट मावख'खौ होननानै। नाथाय बेबायदि माब्लाबाबो जानायखौ दिनैनि समाव रायजो राजाया लुबैया आरो जोंनिफ्रायबो लुबैया। दानिया नायलांदो दि बिसायख'थि जोबनायनि एबा बिसायख'थिनि रिजाल्टनि जा दोहौ, दा जा रंजानाय बेनो जोबनानै थाङाखै। बिनि गेजेरावनो माब्रैहाय हाग्रामा महिलारि, थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौ गो बेक स्ल'गान होदों। मुनमुन ब्रह्म बिथांमोननि सायावबो गोबां मानि बाथ्रा बुंदों, जेराव मोनसे समाव गावनि देहायाव सोलेराव पेट्रल लुनानै सावनो नागिरनायसिम जादोंमोन। दा बे एखे थासारिखौनो नुनो मोननाय जादों। स्ल'गान होदों। बे स्ल'गानजों लोगोसे मा फोरमायदों दानिया नोंथांमोना नायलांदो। सावैनांगौ, मालाय सावैगोन, गासिबो मालाय सावैनांगौ, बरियाफ्रा गासिबो। हाय हाय हाय, सरकार हाय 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 हाय, बिपिएफ हाय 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 हाय, बिपिएफ हाय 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 हाय, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, बिपिएफ हाय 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 हाय, आंना मतिया मागलागे मागलागे मागलागे,
बुंनो थाङोबा जोंनि लकेल बिटिसि मनमोन बायद'आ 5 बोसोर सिगां MCLA आव थानानै सरकार सलायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमदखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द' खालामदोंब्ला दाथ' बिथाङा सरकाराव दङ। दा BPF सरकारा दिनैहाय बिटिसि सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय। दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय। मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिनफैदों। गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिनफैदों। दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदियै एसेबां गिदिर कम्पानिखौनो बिथाङा बन्द' खालामनो हादोंब्ला गावनि सरकार गैयि समावनो बे सरकार गैयि समावनो गाव बन्द' खालामनो हादोंबा दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो बरझ'रा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों मोनब्रै मोनबा 6टा 7टा गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे हा सासेनिल' नङा बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300 400 घरनि हा। दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो। दा गावनि सरकाराव थानानै बन्द' खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो। दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन जेनाखि गावनि MCLA बिटिसि इलेक्सनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि बिटिसिखौ बासायगोन होननानै बिटिसि बासाव होननानै बिटिसि बासाव होननानै गाव बुंदोंमोन। गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो। दा जोंनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जों रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि जाहाथे बिथाङा मनमोन बायद'आव बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ आरो बन्द' खालामथारनांगौ। नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ जों खुद्रिसारबावगोन थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ। जों बागानखौ खालामहोआ आरो मोनसे दखल खालामफैनाय जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 40-50 बोसोर रानिं सोलिबाय। जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों। जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो। बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिजाया जों गोसोआव गैला। नार्सारि खालामफैनो एवदोंमोन। एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथादों। होबथानानै बे बुंबाय आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो। रेन्जारा मा बुङो होनदों जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिफुनाव थिनहरदों। डिफुनाव थांनानै डिफुजों रायज्लायबाय। डिफु होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल EM दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों EMनाव लकेल जोंनि EMनाव मनमोन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो। दा नोंथांमोना मा लुबैदों बे जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धरना बायदि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायदेवआ बे खामायखौ जाने बन्द' खालामो। आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जोंहा होथारनांगौ जानानै फैगोन। मनमोन बायदेवखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मनमोन बायदेवआ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनि बे एरिया बे जोंनि बरझ'रा 1 नं बरझ'रा समस्थिनि EM जाहाथे बे खामायखौ बन्द' खालामो। आरो बायदेवआ फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो। निस्सय बे बायदेवनि आखाइ दं। माइया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो। आरो बायदेवआ बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि MCLAनि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवआ गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों। दिनै सानाव गसंखादों बायदेवआ नोंथांमोननि खोथा होनाय बायदि गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवआ गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ। बे खोथाखौ बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन ना बिसायख'थि जोबनानै बिसायख'थि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव
भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों। दा नोंथांमोना बिथांजों सावरायफिनदों ना सावरायफिनाखै? जोङो बायद' जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डामाव हैनाय दोनदों। ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायद' जों खुद फेस टु फेस मुभ खालामनानै जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन। मा बुंदों? बायदेआ बुंदों नोंस्रा रबार्ट खालामोबा अबेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन? उसुबिदायाथ' बायदेआव जों बाहाय एसे एनै रबार्ट गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया। जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा सोरबा एसे एनै रबार्ट गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव। बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिजोबखा जों बाहाय। डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस मोनदोंमोन नामा? डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै। डाइरेक्ट सिदा मावफैदों। आरो खोनानो मोनदों माबा टिचिं लागायगोन बा माबा खुन्थिया गायगोन होननानै। बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन। दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थोनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिं टेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बारा होनाय जादों। ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै होनदोंमोन बिसोर फैयाखिसै। बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय। नै दिनै जों बेखौ बे खामानिखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनै बायध'थायाव जों खालामनांगौ जाबाय। ओरैनोथ' बे हाया भिलेज बाउण्डारि। जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन। बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ होदोंमोन। बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बेयाव न' लुदोंमोन। बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोननो होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुआखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुआ जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोन होननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय थखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों। बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन।